बृहस्पतिबारखालि गुवाहाटी नोगोरमानि काइलिपारायाव थानाय ज्योति चित्रबननि जुथुमसालिया गुवाहाटी नोगोरमायाव जिउ खुंनाय जनजाति रायजोफोरनि हानि जेंना सोरखारा सम्पथिनि गोबां टेक्स बांहोनाय आरो दासिमबो सुस्रांजायै गुबुन गुबुन जेंनाफोरनि सोमोन्दै नोगोरारि जथुम्मा खालामनानै गुवारै सावरायनाय जायो। बे सावरायनाया जादोंमोन दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि गुवाहाटी जिल्ला कमिटिनि बानजायनायाव। जथुम्माखौ सामलायदोंमोन धर्मेन्द्र देवरिया। जथुम्मायाव नुजाथिदोंमोन दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथाङा। लोगोसे नुजाथिदोंमोन बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मुसाहारि आरो नोगोरमानि गोबां गागि सुबुंफोरा। मख'जाथावदि थांनाय 27 जानुवारियाव जालांनाय गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 36थि जथुम्मानि जर'खा सावरायमेलाव बे जेंनाफोरखौ लानानै जिंगासिनाय फोरमायनायजों लोगोसे जेंनाफोरखौ माबायदि बोस्रांनो हायो बेनि सायाव थांखि लानायखौ आसामनि मानगोनां सोलोंथाइ आरो हायेनारि जनजाति जौगाथाय बिफाननि मन्थ्रि डाक्टर रनज पेगु बिथाङा गुवाहाटी जिल्ला ट्राइबेल संघनो जर'खा नोगोरारि मेल खुंनो बिबान होदोंमोन। बेबायदिनो बृहस्पतिबारखालि नोगोरारि मेलखौ खुंनाय जायो। ज्योति चित्रबन गुवाहाटीनि ज्योति चित्रबननि अडिट'रियामाव आथिखालनि बिराद माने इम्पर्टेन्ट टपिक लानानै जोङो सावरायगासिनो नागरिक सभायाव जा बेनो जाहैदों प्रपार्टि टेक्स आरो लेन्ड कनभार्सन खालामनायाव होनो गोनां प्रिमियाम बे बिराद बांदों आरो बे आसाम स्टेट कैपिटल रिजन डेभेलपमेन्ट अथरिटी जिथु आयेन जाबाय 2017आव आरो बे दा इमप्लिमेन्ट जागासिनो आरो जोंनि बिसेसकि ट्राइबेल मानसिफ्रा जोंनि बर' मिसिं राभा कार्बि गुवाहाटी ग्रेटार गुवाहाटीयाव थानाय जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बिराद साफार खालामगोन आरो बेनि माने बहुत सिरियास आरो नेगेटिभ इम्पेक्ट गोलैगोन जोंनि सायाव जोंनि ट्राइबेल मानसिफोरनि सायाव गोबां मानसिफ्रा प्रिमियाम होनो हानाय नङागोन खारन दासिमबो एनुवेल पाट्टानिफ्राय पिरियडिक पाट्टा कनभार्ट जायाखै आरो एनुवेल पाट्टानिफ्राय पिरियडिक पाट्टाहालागै कनभार्ट जानो थाखाय गोबां प्रिमियाम होनांगौ जादों दायो। दा बावैसो सासे कार्बि मानसिया खथासेल' हा बेखौ रेजिस्टार खालामनायाव माने पिरियडिक पाट्टा एबा मियादि पाट्टायाव कनभार्ट खालामनायाव जा 2.5 लाख थाखा होनांदों प्रिमियाम खथासे हायावनो। तो जोंनि गोबां गरसुकखौ दोङो माने उलुबारि कसारि बस्ति दिसपुर कसारि बस्ति बेलतला बा जोंनि बाथौफुरि बेफोर हाफोरा दासिमबो मियादि पाट्टा जायाखै आरो बेफोर हाफोरा मियादि पाट्टा जानांगौब्ला प्रिमियामखौ जुदि एसेबां होनांगौब्ला जोंनि मानसिफ्रा जेब्लायबो बे हाखौ माने पिरियडिक पाट्टा खालामना लानो हानाय नङागोन। दा आल्टिमेटलि मा जागोन जोंनि मानसिफ्रा हाफोरखौ हगारना होथ'नांगोन आरो हयथ' गभर्नमेन्टआ बेफोर हाखौ एक्वायार खालामगोन। आरो गुबुन फारसेथिं जों नुनो मोन्दों प्रपार्टि टेक्सआ गोबां जाथारदों। दा गुवाहाटी मिउनिसिपाल एरियायाव थानाय ट्राइबेलफोरा बे प्रपार्टि टेक्स जेरै थांनाय बोसोर होदोंमोन 7,000 देग्लाय बे डाबलनिबो सायाव 17,000 हालागै प्रपार्टि टेक्स होनांदों आरो दानि प्रपार्टि टेक्स केलकुलेसना बिराद जटिल जेरै बेसेबां हायाव न'खौ लुदों बेसेबां स्कुवेर फिट खै महलिया बे न'आ बेसेबां खथा दोङो आरो बे बिल्डिंखौ मा पारपासाव इउज खालामदों आरो बे एरियानि लेन्ड भेलुएसना मा साप'ज पल्टन बाजाराव सोरहाबा जुदि बिघासे हा दोङो बेयाव जुदि न' लुदोंब्ला बै पल्टन बाजारनि हानि भेलुएसननि सायाव आरो मा माने खामानियाव बाहायदों बे बिल्डिंखौ बेनि सायाव सोनारनानै केलकुलेसन खालामनानै प्रपार्टि टेक्सखौ बिथांमोना लागोन माने अथरिटिया थ' गोबां प्रपार्टि टेक्स होनांगोन थ' आल्टिमेटलि बेयावबो जोंनि सायाव बिराद प्रेसार गोग्लैगोन ट्राइबेल मानसिफोरनि सायाव दा बेनि सायावनो जों सावरायदों दिनै सावरायनायनि गेजेरजों जों खायफा थांखि लागोन गभर्नमेन्टखौ जों डिमान्ड खालामगोन जे प्रपार्टि टेक्सखौ रिलेक्सेसन होनांगौ आरो प्रिमियामखौ एटलिस्ट 80% ट्राइबेलनि थाखाय रिलेक्सेसन होनांगौ होननानै जों मोनसे डिमान्ड गभर्नमेन्टनि न'खराव लाखिगोन। फ्राय एखे जेंना जेरावहाय टाउन कमिटि जागोन बेवहायनो प्रपार्टि टेक्स बांखागोन आरो लेन्ड कनभार्सननि प्रिमियामाबो बांखागोननो। ओंखायनो जों नायबाय थादों दा जेरै जुनाइयाथ' मुरकं सेलेक्ट ट्राइबेल बेल्टनि बिथोराव बेखौ टाउन कमिटि बानायनानै बिसोरो मा खालामगोन प्रपार्टि टेक्स लागायगोन आरो हानि कनभार्सननि खेथ्रआव जा आरो प्रिमियाम बांहोगोन। गतिके बेखौ जों होबथानो थाखाय नाजागासिनो खालि जुनाइल' नङा बिटिआरनि जेरावहाय माने टाउन माने प्लेनिं खालामबाय थादों दा टाउन कमिटि दानो बेखौ जोंनो टाउन कमिटि नाङा
पन्सायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि थ्रुदिनो जोंखौ डेभेलपमेन्टखौ नांगौ टाउन कमिटि जाब्ला बे टाउन कमिटियाव जेबो फान्ड फैया जोंनि मानसिफ्रा जेबो डेभेलपमेन्ट जाया जोंनि मानसिफ्रा डेभेलपमेन्ट जागोन पन्सायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि थ्रुदि गतिके टाउन कमिटि बानायनानै जा प्रपार्टि टेक्स बांहोगोन कनभार्सन खालामनानै हानि